बेफोराव फरायनायनि जेबो मौका मोनासै नालाय खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान लयथुस नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायलायबाय सबबाय मा जेव भगवान महर लाना सोनाफोर दामुगै बेनिफ्राय आङो नै फुङाव फिसालाखौ बहायनानै मतलब ओंखाम संग्रा आं खामानि मावनो नागिरदों नालाय ओंखाम गोजां बुट एवनो नागिरदों सोनाफोर नायलांबाय था टेस्टि ओमफ्राय गाव हारसिं आलदा रुमाव थाबाथाय बेलेन्सा एसे बिगोरनो नागिरना फरायनायासो आं बेहाय लाफाबाय जेराव आं थायो बेयावनो लाफायो स' बिथाङा बेयाव बहायबाय ओमफ्राय सानै सुबुङा बाहेरायाव बेरायहैदों थफि थफा गाननानै आं बाहेरायाव ओंखारबाय आरो सोनाफोर ब्लग्सखौ फरायनो लागा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन सोनाफोर नायलांबाय था साराया दुंबाय नालाय थावावबो हरनानै लाबाय सोनाफोर बेनिफ्राय ओरै दंखायो नै बुट ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय नै सामब्राम होनोसै आरोना एसे ओमफ्राय एवनायखौलाय सोर देखायबाय थाबावनोसो फागायासो ओंखायनो जानो रोङा जानो हागौ बा रबिबारखाय एसे कम्पिउटारखौनो फोरोंबाय आरोना ओमफ्राय खिन्थु गाबोन एग्जामा कम्पिउटार नङा ग्रामारसो खिन्थु दिनैनिफ्राय आरो बन्द' गैया नालाय स' एसे पार्ट खालामनानै सानदेआवनो राननानै फरायखाबाय टाइमखौहाय बेनिफ्राय बन्द' गैला नालाय गावबागाव एग्जाम समबाथाय आरो नोङो रिपिटआव खालामनांसिगोन उफाय गैया एडजास्ट खालामनानै फरायहोआबालाय माथो उफायबाव दा मोनायावहाय ग्रामारखौ फोरोंसैलाय दे खम जारला सनाफोर लेखा फोरोंनांगौआबो एवनाय खामानियाबो बिथिं सोलिगासिनो दङ बुट एबार ओंखामखौ होनोसै सरि सामब्रामखौ हरगोनसै ओंखाम होनोसै एवला एवलि एवनोसै जाबाय सनाफोर सायाबो दुंखानायसै नै ओरै एफा गुदुंल' खालामबाय लोंनानै जानानै लाग्रोसै दावदैबो जिख्लाबसे जाफालायगोन आरोना जोङो ब्रेकफास्ट इज रेडि आयौ बिहा अखाबायानो मालाय ओइथिंबो सासे बिथाङा जागासिनो ओमफ्राय बिथां सासेया नै अयथासार लेथेर फेथेर ओमफ्राय नै जाय जेरै मेरै जिरायनानै जालाबायबाय आरोना ओमफ्राय आंहाथ' जेरावखि जाया स्टुक गैखाया नै जालायबाय गावहासो पजिसन थाफैलायबाय ओइ नै देंदो लाथा जारलासो सनाफोर जाग्रोनोसै बेखौबो जाहोबाय थानोसै फारि फुंनि जेने थेने जोबनानै सनाफोर आर्ट क्लासाव थांनो ओंखारलायबाय आरो नै साथामजों ओमफ्राय सासेया मैब्रुं नाहरगासिनो दंमोन फ्रिक थांबाय ओमफ्राय बिमा फिसा सौफैबाय फिसालाया हाबलांबाय ओमफ्राय दा बिमा फिसा नेदोलाय आलाय सिलायनो बाजाराव दर्जिनाव थांनांगौ एसे थांखानोसै नै बेहा गारि लाखिबाय नालाय ओंखारथारनोसैलाय आरोना फैगासिनो मानसिफ्रा जोंहाबो 2-5 मिनिटसो आगोलावनो मोनफैदों आरोना दिनैहाय ओमफ्राय नै आसोला साखाव रबिबार नालाय दिनै बयबो नेयैहाय बाजाराव थांजोब्बाय ओमफ्राय आंहा मैगं थाइगंबो दङना दाख्लै लांफैखानाया थ' दा लामायावल' एसे लानानै थांसै ओमफ्राय आङो बेयावनो जेराव थायो बेयावनो लेले लुदु नेलाबाय थानोसै आरोना बेयाव दं नालाय बेयावनो थागोन आं बिदियाव थायाबा बै फिल्डआव लांगोन बिमा बुरैनि खामानि माथो खालामनो सनाफोर उफायानो गैया आउ गोलैबा आंदाय गैया नोंथां एग्जामखाय आं दिनै लाबोआमोन लाबोनाया ओमफ्राय मैयाहाय हराव मेसेज खालामबायना जे गासिखौबो फैजोब दिनै पेपार क्राफ्ट फोरोंगोन होननानै स' फार्स्ट फोरोंनायाव फैयाबा आन्दायोना सं लानानै फैबाय आरोना सुइटार गोदान गानलायानो दादागिरि नायनो मा सुइटार गोदाना सोना आयौ जिरायफानोसैसो आयै दे जिरायथारदो दे बिमा फिसा इदि थागोन दे सना दे नै अपमानसो बाजालायबाय दसे लिलि लाला हा फिल्डआव दंसै लेथेर फेथेर ओरैबो खारदिंगासिनो हनै गरम बायना सुइटारा खुस्रांजोब्बाय आदाजों गेलेया नै गेलेया आदाजों ओइ गेलेया आदाया थालालाय मोनसे जायगायाव सनाफोर जि जारलाखा बिदानि लंपेन्ट सुहोनाय बख'नांगौ दङ लायखाथारनोसै बेखौनो डाइरेक्ट थांनोसै आरोना नै बाबाय बिमादै सासे थांगोन ओइहाय बाहेरायाव थांगोन दाख्लैनि सेन्देल बासिग्रा बिमादैया बेबो दं आरोना गनोसै उन्दुलांगुलायबाय नै उन्दुलांनानैसो सान्थि ओंखारथ'वाखै नै लाइन नेगासिनो बिमाया नैबे गथ'फोरना गग्रोबाय ओमफ्राय फिसालानि आर्ट क्लासजों फैनायाव ओरैहाय नै क'क्राझार ल' कलेजखौ लामायावनो मोनो आरोना सनाफोर फुराना दे बियो दा बेहाय गैला आरोना चेन्ज जानानै बै फारसेथिं थांबाय बेबो बे राजामोननि आर्ट क्लास लाग्रा कलेज माबानि स्कुलनि खाथियाव नालाय आङो बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामफाबाय आरोना हाब्रुबारि गोलैयो ओमफ्राय मैदेर खर'आनो होनो बेखौबो हाथिमाथायानो गोलैयो बै सरबा थांबाय बे सरायखेला आरिथिंजायहाय टाउननिफ्राय ओरै साइडआव फैनांगौ आरोना खौबो नांगौ आरोना बियो ओमफ्राय जों थांनोसै नै फिसालाया ओरैहाय माने पेसाब खालामदोंमोन नालाय आं भिडिअ खालामबाय आरो बेयावनो
ओमफ्राय सनाफोर आङो बे लामाजों फैबाय आरोना गोदान ल' कलेजखौबो आङो साजोंनो लालांसै होननानै आंबो माने जानायनिफ्राय नुवाखैमोन आगोलाव बानायहांनायखौल' नुदोंमोन फुरानायाथ' जायगाया फिसा नालाय ओंखायनो बेहाय दा कार्ग'आव लाबोबाय आरोना सनाफोर नै बेनो क'क्राझार ल' कलेज गोदाना जोंना ओमफ्राय दिनै सानदे नालाय फुरा खालि उपरावनो देखायबाय आरोना नै बेनो कार्ग'आवहाय अपोजिट अफ DTO अफिस ओमफ्राय नोंसोर आंखौ रायनो नांला आरोना मा गोदाव सोराव भिडिअ देखायलाबायदों होननानै माने आङो न'निफ्रायनो ब्लग्स बानायलांखादोंमोन नालाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानफ्रामबोनि बायदि स' फैनाय समाव ल' कलेजखौ मोनबोखायो नालाय फुरानाखौहाय आं गोसोखांबाय राजायाव बिनि खाथियाव हासुदोंमोन नालाय स' आं गोसोखांबाय आरोना आं बेखौबो लानोसै नोंथांमोनजों एसे देखायनोसै साइडखौ फुराना ल' कलेजआ जाहैबाय मा बे सोरां स्कुल खाथि मैदेर खर' माने हाथिमाथायावनो जाहैयो आरोना हाब्रुबारिथिंजायहाय ओमफ्राय गोदानाहाय नै दा बेहाय गोदानाहाय बेयाव बानायफैबाय आरोना नै कार्ग'आव गोलैबाय बेहा जायगाया बेहाय गुवार नालाय नै दा वालजों गुवार जाबाय ओमफ्राय आवगोलनाहाय बुहुत नोंहा मा खुलिबाय थाखो नायसै बुस्थुआनो लाजाया आवगोलनियाहाय एकदम गुसेबमोन नालाय ओमफ्राय बुहुत फुरानामोन आवगोलनियाबो गुसेब जाबाय ओमफ्राय दा बेहाय लाबोनानै गोदान जाबाय आरोना थांनोसै ओमफ्राय जोंबो ओमफ्राय नैबे अपोजिटजोंनो बैनो DTO अफिस आरोना गारि गुरि लाइसेन्सनि थाखायबा जोंहा बेयाव खारबोनांगौ जाहैबाय ओमफ्राय सनाफोर नै बेबो सानदेखाय दिनै एकदम खालि नङाबा बे लामाया बुहुत भिर जायो ओरैनोबा कार्ग'आव गोलैयो बियो क'क्राझार कार्ग'आव आरोना ओमफ्राय थांनोसै नै गोदानाव माने आंबो नायथावथाव होननानै फैदों आरोना ओरै फैबाय बेजोंबो लामाया मोनखायो नालाय ओमफ्राय बेजों फैबाय आरो ओमफ्राय फैबाय नालाय आरो माथोबाव प्लेनिं गैयामोन जे आङो ल' कलेजखौ बिदि भिडिअ'आव लाफागोन होननानै ओमफ्राय आङो लामायावनो मोनबाय जखन ओमफ्राय लाफाबाय आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा साजों देखायबाय होननानै आं बारा डिटेल्सखौ मिन्थिया लुइला ओमफ्राय आं साज्रांबाबो नोंथांमोननो देखायबाय आरोना नै फरायनायथ' गैया नालाय ल'थ' जेबो फरायनाय गैया नालाय अब्लाबो कलेजखौनो नायै थांनोसै आरोना मोजां मोनो गावनि जायगायावनो बेबायदि सुबिदा गोनां कलेज थायोबा देनां बेफोर जोलैफ्रा फरायनो गोसोबा बेयाव फरायनो हाबाय आरोना सनाफोर ओंखायनो ओमफ्राय मोजां मोनो गोसोखौ स' आं नोंसोरनोबो शेयार खालामबाय आरोना बेखौनो दानियाहाय वाला गुवार जाबाय आरोना नै बाबा फैद' देनां फरायनांगौ देरबा बेहायनो बेफोराव फरायनायनि जेबो मौका मोनासै नालाय भिडिअफ्रावनो एसे लानोसै सनाफोर लामायावनो आलां जालां रावबो गैयैखायसो लाखादों मानसि बिसोरबाथाय आंबो लाखायामोन आरोना सानदे नालाय माइनाव फैबाय रावबो गैया खालि भिडिअ लालांसै आङो नोंथांमोनजोंबो जाय क'क्राझारनि बाहेरा बिसोरो साफा सानै जाखिनि नायो आंनि लोगोफोर सनाफोर बिसोर नायलांनो हागोन नै बेनिफ्राय मा होनो थांनोसै सनाफोर उदैयाबो अरलायबाय आंना बिमा बुरैना उदै अरनायाबो जोबनो थाङा आरोना थिगखागोनसो चलो बाबा सिगांनि फुरानायाहाय टाउननि खाथिसिन जाहैयोमोन ओमफ्राय दानिया इयो टाउननि कार्ग'आ टाउननि बहुत साइडआव जाफैयो बेबायदि मोजां इनस्टिटिउटफ्राथ' टाउननि साइडआवसो जाखानांगौ नङा होमबा सनाफोर सान्थिनो स' बियो कार्ग'आ एसे साइडआव जाफैयो सान्थिनो हाल्ला गुल्ला जेबो गैया बेवहाय नै मेन सरकबो नङा आरोना जास्ट फिसा सरक मोजाङानो जाफैफिनबाय गुवार नालाय जायगायाहाय नै फिसाजो उन्दुनायखायसो बेखिनि भिडिअखौ आं लानो हादों ओमफ्राय ओइ आइ हटेलजों खावब्ला ओंखारहैनोसै आरोना लामाया जेरैबो दंखायो स' जों बेजों ओंखारहैनोसै सनाफोर थांग्रोनोसै न'आवहाय नैबे जाहैबाय DTO अफिस बेनि अपोजिटआवनो आरोना खाथियावनो ओमफ्राय थांनानै ओमफ्राय बैयो जाहैबाय ल' कलेज बेयावनो नांजाबनाय खाथियावनो एकदम खाथि जाबाय आरोना मोनफैबाय आरोना सनाफोर ओमफ्राय आं दहाय मोनसे खोथा होनदोंमोन ना माने आइ हटेलसिम ओंखारहैनोसै होनदोंमोन ना ल' कलेजनिफ्राय खिन्थु सरि ल' कलेजनिफ्राय आं आइ हटेलथिं ओंखारफैयाखै आङो क'क्राझार इउएन स्कुलथिंसो आं ओंखारबोदों इउएन हाइ स्कुल दंना आं बिथिंसो ओंखारबोदों आरोना सनाफोर लामाया जेरैबो ओंखारजायो नालाय ओमफ्राय बिथिंसो ओंखारबोजायोमोन आरो ओमफ्राय आं बावदों माने बिथिंबो हाबो नालाय माजे बबेबा थांबा ओमफ्राय आं बेखौनो होनफ्लांदों आरोना ओमफ्राय बेजों ओंखारबोनानै खरमतलाजों फैनानै ओमफ्राय नै मोनफैबाय जायफोरा क'क्राझारनि साफा सानै नायफ्लांदों बिसोर मिन्थिखासिगोन आरोना बबेथिं ओंखारफैजायो ओमफ्राय आलदानियाथ' मिन्थिनाय नङा स' आं नोंसोरनो खिन्थाबाय आरोना सनाफोर फाफ्लिया दोखो साबोजोब्बाय नै सिनजाबो जोबखाबाय मा होनबावनो मा जाखो सना मा जाखो आदानि फैदो मा मोनफैबाय ओमफ्राय सनाफोर आं भिडिअखौबो दोनथ'नोसै आंनि बे जाखिनि शेयार खालामदों बेखौ नोंथांमोना जायफोरा फरायनायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना सनाफोर बेनिफ्राय माबाफोर भुल नुदोंबा बा जानला माला मोनदोंबा माफ खालामबानो जाबाय ओमफ्राय आं नाजालांबाय थागोन मोजांनिफ्राय मोजांसिन खालामनो दा ओमफ्राय उन्दै गोनांना दिगदारबो मोजां मथनबो आं बानायनो मोना बेबायदिनो आरोना उन्दैयाव उन्दुबासो सुबिदा होबासो आं बानायनाय जायो सनाफोर ओमफ्राय उफाय गैया ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ फरायनानै लाइक कमेन्ट खालामलां सनाफोर आंबो थांनानै नायहैनानै लाइक कमेन्ट खालामनानै गारहैथारगोन आरोना नै ओमफ्राय बाथाबलायबाय मा जाखो माव
इफोरजोंलाय आङो मा ब्लग्स बानायनो सनाफोर अब्लाबो इन्ट्रेस्ट जानानै आं बानायदों आरोना सनाफोर स' गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय गोदानफोर साबस्क्राइब खालामदोंबा आंबो खालामहैफिनगोन जास्ट कमेन्टल' खालामनानै गालांहां भिडिअखौ नायनानै ओमफ्राय लाइक खालामनानै गालांबा जाबाय सनाफोर थेंक इउ स' माच टेन टेने